दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव सेन्ट मिन्सापुरि जुनियर कलेजाव दिनै कलेजनि लाइमोनफोरखौ लानानै सावरायनाय जादों। दा खोब मोजां मोनसे हाबाफारि दानि लाइमोनफोरखौ लानानै जोंनि इयुन बर' माहारिनि जातीयता बादनि खोथा लानानै लाइमोनफोरनि मावनांगौ हाबाफारिखौ लानानै मोनसे सावरायनाय जादों। दा गोबां फरायसुला लोगो मोनदों आङो। दा खोथाया जाहैबाय मा जों बुहुमाव बर' हारि हिसाबै थांना थानो नागिरदों। बे बिराद गिदिर मोनसे साबजेक्ट आरो बेखौ लानानै बर' हारिया थांना थानो थाखाय जुजिबोदों, नाजाबोदों आरो बेबायदिनो जों मोनसेनि उनाव मोनसे जोङो मोनसे फिथाइ मोनदों। दा बै फिथाइफोरखौ जोङो मोजाङै दैदेनलांनो थाखाय बर' माहारि हिसाबै थांना थानो थाखाय जोंनो राफोद बर' सुबुं नांगौ, सम्पद नांगौ। दा बेफोरखौ लानानै गोबां खोथा बुंदों। जेरै जोंनि जातीयता बादनि खोथा, माहारिनि खोथा, जोंनि धोरोमनि खोथा, इयुन बर'नि इयुनखौ लानानै गोबां खोथा माखासे सावरायनाय जादों आरो बेखौ लानानै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आफादा बे हाबाफारिखौ लाबाय दं आरो उनाव लागोन होननानै बिथांमोना बुंदों। दा बेखायनो जोंनि जातीयता बाद जिथु सेन्टिमेन्ट, बे सेन्टिमेन्टखौ दानि फरायसुलि इयुथफोरनो बेफोर बाथ्राखौ जोङो होलांनांगोन। जेब्ला जातीयता बाद जिथु सेन्टिमेन्ट थाया, अब्ला बर' हारिनि जिथु मावनांगौ गासैबो बुस्थुआ बिदिनो लासै लासै गोमालांनो नागिरो। बेखायनो जों दानि साफा मोनसे फरायसानि दैदेनगिरि हिसाबै बेफोर गासै सेन्टिमेन्टखौ होनांगौ जोंनि बिबान आरो बेखौनो जों लांनांगोन। बुहुमाव गोबां मानसि थांना थानो हायो, नाथाय जाथि हिसाबै थांना थानो गोब्राब जायो। आरो गोबां हारिफोरा बिनि गेजेरावनो थैलांबाय दङ आरो गोबां हारिया बिनि गेजेरावनो दंबावो। जाय हारिया सांग्रां जागोन, जाय हारिया नाजाना थागोन, गाव हारिया हारिनि सायाव मिथिगोन, बुजिगोन, बे हारियासो बुहुमाव थांना थानो हायो। दा बेबायदिनो जोंनि बर' रावखौ, जोंनि माहारियारि बादखौ, जोंनि धोरोमखौ लानानै जोङो बर' हारि हिसाबै जुजिना फैदों। बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाथ्राखौ लानानै फैदों। आरो बेनि गेजेराव जों मिडियामनि खोथा गोबां बाथ्रा बुंदों आरो जों बेहाय खावलायगोन जोंनि बर' फरायसालिनि फोरोंगिरि, गुदि फरायसालिनिफ्राय हमनानै कलेज लेभेलसिम फोरोंगिरिफ्राबो बेहाय गोबां बिबान दङ। जाहाथे बिथांमोनाबो दिनै फोरोंनायजों लोगोसेयैनो बर'नि जातीयता बाद सेन्टिमेन्टखौ फोरमायलांनांगोन। आरो दिनै जों गोबां बाथ्राखौ मालाबा खोनायो आरो दुखु मोनो जे फोरोंगिरिफ्रा मालाबा फरायसाफोरखौ मोजां मोनसे दिथा होआ आरो सम बायदियै दिनै फोरोंनो फैया आरो जायनि थाखायनो दिनै गोबां गुदि फरायसालिफ्राव बर' फरायसाफोरखौ दिनै हराखै आरो बे सरखारनिबो माखासे गोबां गाज्रि निति दङ। बेनि अनगायैबो माखासे नितिफोरखौ जों खालामना लादों आरो बेखौबो जों सोनारनांगौ दङ। कलेजनि माखासे जोंनि लेक्सारार प्रफेसार दङ, फोरोंगिरिफोर दङ। गुदि फरायसालिनि आरो गेजेर फरायसालिनि, गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा गावनि बिबानखौ लानानै गथ'फोरनो मोजां गियान होनांगोन। मानो होनब्ला नोंथांमोननि आखायावनो दङ बे गथ'नि भबिष्यत इयुना। नोंथांमोना जुदि मोजां सम होआब्ला, मोजां फोरोङाब्ला, मोजां गियान होआब्ला गथ'फोरनि इयुना खोमसि जानो हागौ। बेखायनो बिनि दायनिगिरिया नोंथांमोना जागोन। बेखायनो जों खावलायगोन, फोरोंगिरिनिफ्राय हमनानै फरायसानिफ्राय हमनानै जोङो खावलायगोन, बयहाबो गाव गावनि मोनसे बिबान दङ। नों फरायसा जादोंबा नों फरायसानि मोनसे जि मावनांगौ हाबाफारिखौ मावनांगोन। नों फोरोंगिरि जादोंब्ला बे फोरोंगिरिनि बिबानखौ नोंथाङा आबुङै मावनांगोन। नों सासे धोरोमगुरुब्ला बे धोरोमगुरुनि हिसाबै धोरोमनि बाथ्राखौ जों मोजां होनांगोन। नों सासे दैदेनगिरि बा बर' हारिनि बे दैदेनगिरि हिसाबै नोंथाङा मोजां दैदेनगिरि जानांगोन। दा गासैबो जों साफा दैदेनगिरिफ्रा साफा गावनि बिबानखौ लानानै सांग्रां जानानै खामानि मावोब्ला बर' हारिया सानसे गेरेमसा माहारि जागोन आरो बुहुमाव बर' हारि हिसाबै थांना थानो हागोन। बे बाथ्राखौ लानानै जों फोरमायदों। गोजोन्थों। बेथ' गोजाम खोथा नङा, बेयो सरकारनिबो खोथा। सरकारजों गोबां बुजिबाय थानो नाजाबाय दङ, माखासे आयेनखौ लानानैबो दिनै बेखौ लानानै गोबां आन्दलन खालामदों। दाबो सरकारजों सावरायदों। जों बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां मोनसे हाबाफारि लाबावगोन। बे हाबाफारिनि गेजेरजों दानि आसाम सरकारखौ नारसिननांगौनि गोबां खोथा दङ। जोङो डक्टर इन्जिनियारनि खोथा नङा, बेथ' बे थाखागोनानो। नाथाय जोङो बर' हारि हिसाबै थांना थानो नागिरनायखायनो जोंनि बर' बिजोंखौनो नांगौ आरो बे बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय नाजानो थाखाय जों अरायसम जुजिगोन। बे हाबाफारिखौ अरायसम नाजालांबाय थागोन होननानै सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय फरायसालिमाफोराव जोंनि फरायसालिमानि जि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै जोङो मोनसे हाबाफारि लानाय जादों। बिदिनो दिनै गिबि खेब सेथि हाबाफारि, बे हाबाफारिखौ जों सिमेन्ट सिङाव थानाय सिमेन्ट सापुरि सिनियर कलेजनि नब्लाङाव जोङो दिनै सेथि हाबाफारिखौ जागायनाय जादों। बेनो जाबाय जोंनि थांखिया। हाबाफारिया जाहैबाय बर' माहारि बाद आरो लाइमोनफोरनि इयुन। जोंनि माखासे लाइमोनफ्रा जाहाथे जोंनि बर' माहारिनि बाद, बर'फोरनि जे बर'इजिमनि जे माखासे खोथाफोरखौ गुबुन खायफाफोरा जे दानि लाइमोनफ्रा एसेबां मोजाङै मिथिजोबा, बेखौनो जोङो नोजोर बोनानै फैबाय थानाय समाव जों मोनसे गेरेमसा बर' माहारि दानायनि थांखि आरो नोजोरजों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोनसे सानस्रि आरो सान्थौ, बुहुमाव बर' माहारिखौ मोनसे
गेरेमसा बर' माहारि दानायनि जि सिमां बेखौ जोङो जाफुंसार होनायनि थाखाय दिनै जोङो गुबुन गुबुन कलेजफ्राव जोङो हाबनानै जोङो बर' माहारि बादनि सोमोन्दै जोङो कलेजनि फरायसा एबा लाइमोनफोरजों जोङो सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। बिदिनो बे सेथि हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बोसोनगिरि थेंजिं बर' बिथाङा जोंजों गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों आरो BPCCनि लिंथुमगिरि बिथां शिबराम बसुमतारी बिथाङाबो आलासि महरै बाहागो लाफैदों।